खुलुमबाय स्टुडिअ दं आं किलिकां ब्रह्म सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा रंजालि बैसागु फोरबोखौ बरायनाय आरो जिल्लानि बारग' बिबानगिरि मेलेमजिबि सानसुमै बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारि खुंदों। गुबुन बोसोरफोरनि बादिनो देग्लायबो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा रंजालि बैसागु फोरबोखौ बरायनाय आरो जिल्लानि बारग' बिबानगिरि मेलेमजिबि सानसुमै बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारिखौ जिल्लानिनो सिङाव थानाय बेलस्रि दख'रानि आवथायाव थानाय दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय जायो। बे हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि जिल्लानि बारग' बिबानगिरिफोर आरो आथिखालनि मिरु एबसुनि नेहाथारि बिरदाव बर' सुबुं फोनांजाब नेहाथारि राजेश बसुमतारी बुंथिगिरि अबिन नार्जारी बिथांमोना बाहागो लायो। लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मदन चन्द्र बसुमतारी आरो नेहाथारि कमल कुमार मोसाहारि बिथांमोनजों लोगोसे रायजो राजाफोरा हाबाफारियाव बाहागो लानानै सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कमल कुमार मोसाहारि आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जित स्वर्गियारि बिथांमोना मा फोरमायदों फैजों मिथिना लानि। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बेवहाय फ्रि बैसागु आरो लोगोसे मेलेमजिबिफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। बेयाव नोंथाङा बाहागो लादों, मा फोरमायो? गिबियावनो रादाब बुथुमगिरि नोंथांमोन आरो रादाब नायगिरि रायजो राजा बयखौबो बैसागु गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिग्रोनाय थाबाय। बे समाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गेदेरखौ मान बावनाय आरो उन्दैखौ अननाय मोनसे हाबाफारि लादो। दा बे हाबाफारियाव जों बर' थुनलाइ आफादखौ बिथांमोना हांख्रायनानै लिंहरदो। दा बे हाबाफारियाव बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों। बेबायदि हाबाफारिखौ बिथांमोना आवगायबो लादो, गुबुन गुबुन बोसोरफोरावबो लाबोबाय थादो। थांनाय बोसोरावबो बिथांमोना घरामारियाव लादोंमोन। देग्लाय आरो नैबे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बेलस्रि दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव लादो। खोब मेहेरगोनां जादों। बेहाय जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदो आरो गोजाम बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदो। देंखोगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदो, मोसाखावरि माखासे बाहागो लाफैदो। दा बयखौबो लोगो मोनज्लायनानै गोजोननाय मोन्दों। दिनैनि बे समाव सिगां जा एना एनि जालांबाय बेफोरखौ ज्राब गारनानै गोदान मिजिंजों गोदान खामानि मावनो लानायफोरा जाफुंसारथों, बेखौ जों मिजिंथिदो। फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो गोदान थांखि लानानै खामानि मावलांगोन, बेखौ आसा फारिनाय थाबाय। आरो आं मोनसे खावलायनो नागिरदों, गुबुन हारिफ्रा बैसागुनि सिगांनो बे हारसाफोरखौनो होन बिहु बिथांमोना मास मोनसे सिगांनिफ्रायनो माने रिहार्सेल खालामबाय थानानै बा ट्रेनिं होनानै बिथांमोना माने गावसोरनि कालसारखौ इउनिफर्म खालामनो नागिरदों। दा थिग बेबायदिनो जोंनि बर' माहारिनि गेजेरावबो बेबायदि मावबादा हाबाफारि लानानै जोंनि हारिमुखौ माने मोनसे आब्रुथिजों सालायलांनो थाखाय जोंहा गोनांथि दं। बेखौबो बर' फरायसा आफादा बेबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों मावफुंलांगोन, बेखौ आसा फारिदो। दा आं बारा गोलाव बुंला, जोबथारनायाव माने बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिनानै आं एसेखौनो थुंगिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन।
गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।